खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 79थि भारत उदांस्रि सान भारत उदांस्रि साननि गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय 79थि भारत उदांस्रि सानखौ गासै भारतआवनो दिनै गाजा गोमजायै फालिनाय जागोन नाथाय भारत उदांस्रि सानावनो जम्मु एन्ड काश्मीराव दुखुनि खौरां दिनैनि सानाव जम्मु एन्ड काश्मीराव उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जानो गोनां हारिमुआरि हाबाफारिखौ खुंनो हेंथा होदों जम्मु एन्ड काश्मीरनि गिबि मन्थ्रिया उदांस्रि साननि पेरेडा थागोन नाथाय हारिमुआरि हाबाफारिया जानाय नङा जम्मु एन्ड काश्मीराव दुखुनि खौरां जम्मु एन्ड काश्मीराव जोमै बेफ्रुनानै सा 46नि बांसिन सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों जायनि मादाव सानै CSF जवानाबो जिउ खोमानो गोनां जादों सा 100नि बांसिना जोखोम जानो गोनां जादों आरो गोबाङानो दासिम गोमानानै दङ जोमै बेफ्रुनायनि जाहोनाव गोबां रोजा अखा हानायनि थाखाय हाजोनिफ्राय गोख्रैथिजों हाब्रु दै बायदिया गाहाय जायगायाव गोग्लैफैदों जायनि जाहोनाव गोबां न' बांफ्राबो खहा जादों आरो गोबां सुबुं सा 400नि बांसिन सुबुङा बे जाथायजों जिउ खोमानो गोनां जादों आरो दासिम गोबाङानो गोमानानै दङ जाथाय जानायनि उनाव आर्मी नेभि एयारफोर्स पुलिस हान्जाया थांनानै रैखाथि खालामनायनि हाबाखौ मावहैदों जायनाखि दिनै भारत उदांस्रि सान बेनिखायनो दिनैनि सानाव भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै पेरेडखौ खालामनाय जागोनबाबो हारिमुआरि हाबाफारि खुंनायखौ हेंथा होदों जम्मु एन्ड काश्मीरनि गिबि मन्थ्रि बिथाङा जम्मु एन्ड काश्मीरनि केसुतवाड़ा जिल्लानि सासति गामियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया रिपर्टनि बायदिब्ला माचेल माता थानसालियाव थांनायनि जोबथा गामि सासति गामियाव सिबियारिफ्रा गारि मटर बायदिखौ दोनथ'नानै थानसालि फारसे रावना होदोंमोन नाथाय बे समावनो सानजौफु 12 रिंगानिफ्राय 1 रिंगासोनि गेजेराव बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों जोबथायाव निमाहा बिनो गोनां जाबाय UPPLनि EM राकेश ब्रह्मआ EM राकेश ब्रह्म जाय एबसुनि हेंथा बुंनायजों लोगोसे ब्रिटिशनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि हेंथाबो गाज्रि बिबुंथि होदोंमोन खौरां बिजोंनि गेजेरजों दा निमाहा बिनो गोनां जाबाय UPPLनि EM राकेश ब्रह्मआ रायखांनो गोनांदि UPPL आरो BPFखौ खौसे खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजानाय बा खामानि मावनायखौ लानानै EM राकेश ब्रह्मआ बुंथिदोंमोन दि एबसुआ गाव मोनसे आफाद एबसुआ UPPLजों जेबो सोमोन्दो गैया 14 लाख सोद्रोमा थानाय UPPLआ सोरबा एबसु बा सोरनिबा खोथा खोनासंनांगौनि गोनांथि गैया होननानै बुंथिदोंमोन EM राकेश ब्रह्मआ आरो 25 बोसोरसिम BPFजों UPPLआ लोगो जाया होननानैबो बुंथिदोंमन बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिखौ जुनारजोंबो रुजुदोंमोन EM बिथाङा नाथाय बेनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय EMनि हेंथा प्रेस मिट होदोंमोन जेराव 25 बोसोरसिम UPPL आरो BPF ज' जाया आरो सोरबा एबसुनि बुंनायजों जाया होननानै EM राकेश ब्रह्म बुंनाया दुखुनांथाव होननानै एबसुनिफ्राय फोरमायथिदोंमोन आरो बिथांनाव बर'नि साननाय हनाय गैया नामा होननानै सोंथि खालामो जायनाखि खौसेथिखौ लुबैया बेनिखायनो बिथांनाव गमामायैनो बर' हारिनि साननाय हनाय गैया होननानैबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंथिदोंमोन बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनायनि उनावनो निमाहा बिदों EM राकेश ब्रह्मआ साननैसोनि गेजेरावनो UPPL दोला बिजाथिनि फारिलाइखौ फोसावनो हासिगौ 15 आगस्तनि उनाव बिजाथिनि फारिलाइखौ फोसावनानै होनो रादाय होदोंमोन UPPL दोलोनिफ्राय नाथाय बिजाथि फोसावाखैब्लाबो टिकेट मोननो हास्थायदों माखासे दैदेनगिरिफ्रा थिग बेबायदिनो 14 नं चिरां दुवार बियाबनिफ्राय टिकेट मोननो हास्थायदों खाम्फा बरगयारियाबो 14 नं चिरां दुवाराव आंखौ गेलेगोन होननानै हाग्रामा महिलारिया मिथिखाबाय बेनिखायनो हाग्रामा महिलारिया आंजों चेलेन्ज खालामदों आं बेखौ बरायो आरो आंबो हाग्रामा महिलारिखौ फेजेननो राजि होनानै बिबुंथि होबाय खाम्फा बरगयारिया BPFनिफ्राय ओंखारबोनायनि उनाव BPF दोला लोरबां जादों होननानै बिबुंथि होयो खाम्फा बरगयारि बिथाङा BJPनि सायावबो बुंथियो दि BJPआ BTCआव फैयोब्ला संबिजिरनि आयेनखौ गोदानै सानफिननायनि खोथा बुंदों BJP फैयोब्ला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा-हुनि रैखाथिखौ बोखारगोन सिक्स शेड्युलनि गेजेरजों बर'फ्रा बांद्राय राजखान्थि गोहो मोनबाय साननानै सिक्स शेड्युलखौ सोरबाया मेगन सादों बेनिखायनो बोखारनायनि खोथा बुंदों होननानै फोरमायथियो आरो VCDCखौ बोखारनो थाखाय BJPनिफ्राय बुंनायनि सायावबो फिननाय होयोदि जों VCDCखौ गोख्रोंसिनसो खालामनो नांगौ VCDC गैयाब्ला गामि ओनसोलाव बबे एजेन्टजों खामानिखौ मावगोन जेराव गासै भारतआवबो पन्चायत राज दङ होननानै फिननायखौ होयो बिथाङा मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा 14 नं चिरां दुवार बियाबाव फोसावदिं मेल लादोंमोन जेराव अखानि गेजेराव गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा फैनानै मदद होफैदोंमोन जेराव हाग्रामा महिलारियाबो बुंथिदोंमोन दि 14 नं चिरां दुवार बियाबाव गेलेगोन होननानै आरो
खाम्फा बरगयारी आरो EM बियार फेरेंगा बिथांमोनहा जेराव गेलेयो बेयावनो आंबो गेलेगोन आरो बिथांमोनखौ फेजेनथारनो नांगौ होननानै बुंथिदोंमोन बा चेलेन्ज खालामदोंमोन हाग्रामा महिलारियाबो। नंखाय सार्टिफिकेट होनायखौ लानानै दुंहाव थासारि नार्सिं इनस्टिट्यूट निबादिता एकाडेमियाव कक्राझार सहराव थानाय नार्सिं इनस्टिट्यूट निबादिता एकाडेमियाव दुंहाव थासारि नंखाय सार्टिफिकेट होनायखौ लानानै गोरायुं प्रभिर घोषनि हेंथायै खुद्रिदों फरायसाफोरा नार्सिं कर्स लानाय फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सिगांनि समाव अदेबानि सिनियरफोरनो जेरैबायदि सार्टिफिकेट होदोंमोन दा बेबायदि सार्टिफिकेट होआखै होननानै फोरमायथिदों आरो जाय बर्डजों गनायथि होजानाय बे बर्डनि मुङा सार्टिफिकेटआव गैया गुबुन एन्टारप्राइजनि मुंसो दङ बेनि अनगायैबो कर्सनि बेलायावबो अक्सिलारि नार्सिं मिडवाइफारि कर्ससोमोन नाथाय एसिस्टेन्ट नार्सिं मेनेजमेन्टसो दङ जाय कर्सआनो गैया होननानै बुंथियो बेनिखायनो नंखाय सार्टिफिकेट होदों होननानै अजद होयो आरो नंखाय सार्टिफिकेट होनायखौ लानानै गोख्रोङै खुद्रियो फरायसाफोरा आरो बे सार्टिफिकेटआ जेबो खामानि होआ होननानैबो फोरमायथियो उनाव जाथायनि सोमोन्दै पुलिसनो मिथिहोनायाव पुलिसआ जाथायथिलियाव फैनानै नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैयो। दिनै 79थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै हादरनि थाखाय खामानि मावनाय माखासे बिथांमोनखौ दिनै मान बावनाय जागोन थिग बेबायदिनो जोंनि आसामावबो मान बावनाय जागोन सुप्रिटेन्डेन्ट अफ पुलिस IPS गौरव अभिजित दिलीप बिथांनो मेडेल फर गेलेन्ट्रि अदेबानि गेलेन्ट्रि मेडेलखौ होनाय जागोन लोगोसेनो साब डिभिजन पुलिस अफिसार हेमन्त कुमार बर' बिथांनोबो गेलेन्ट्रि मेडेलखौ होनाय जागोन आरो कनस्टेबल अखिल रन्जन दास बिथांनोबो मेडेल फर गेलेन्ट्रिखौ होनाय जागोन। बेनि अनगायैबो प्रेसिडेन्ट्स मेडेल फर डिस्टिंगुइश्ड सार्भिस PSM बान्थाखौ कमिशनार अफ पुलिस श्री पार्था सार्थी महन्त बिथांनो होनाय जागोन बेबायदिनो माखासे बिथांमोननो बान्थाखौ होनाय जागोन। बेनि अनगायैबो BTC आवबो मान बावनो थांखि लादों BTC सोरखारा गासै 6387 बिथांमोनखौ मान बावनाय जागोन दिनैनि सानाव बिमा सिबिनाय बिथांखिनि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनायफोरनि बिमाफोरनो मान बावगोन गासै बाथौ महासभानि दौरिफोरनो मान बावगोन गुदि बाथौनि अजाफोरनो मान बावगोन रमान हांखोनि थाखाय मुंख्लं जानांनायफोरनो मान बावगोन रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्टफोरनो मान बावगोन बेबायदिनो गुबुन गुबुन गासै 6387 बिथांमोननो मान बावनो थांखि लादों BTC सोरखारा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों।